नोंनालाय गथ'आ साबेसे नै बिबारा डाबल फर जानोबा सिस्टारा खारफा लांनांगोन मास्टारफोर साइलेन्ट डान्स साइलेन्ट डान्स साइलेन्ट बिथां बर'आ धुमटानाना थांलायनोसै आरो Mini sedih ini dum tak dum. Tak dum tak tadi tutut. Everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय। सिबिरां रायजो राजा नोंथांमोन आंबो नोंथांमोनखौ बरायहरबाय मटरनि चेनेलाव। थ' दिनथ' बैसागोनि लास्ट नालाय ओमफ्राय दायो जों गासा लगायखांबाय फुङावनो गासा लगायखांनानै ओमफ्राय जों दा माने फार्स्ट बैसागुथ' बुंखा प्रब्लेम माने फार्स्ट बैसागुआव मोजां बरायनो हायासै मोजाङै माने हेपि खालामनो हायासै ना दिनै लास्टआव ओमफ्राय दायो जोङो न'खरनि गेदेमाफोरखौ बोर लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो ने नायलांबाय थादो नोंथांमोना फेमिलियाव सोर सोर दङ दिनै मिथिगोन आरो दायो फार्स्टआवनो आङो निजिनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ गारनानै बे न'खराव फैबाय बेनो ओमफ्राय जोङो आइ बाबा आरो बेयो बिहाव बिखुनजो दं आङो अरायबो सिबिगोन गावनि दुखुखौ दोनखोमानाबाबो अरायबो सिबिबाय थागोन आरो आसा खालामो आइ बाबामोनाबो आंखौ गावनि असे फिसाजो बायदि बुजिलांबाय थागोन ओमफ्राय बेसोर जाहैबाय बयनिसाय माने बे न'खरनि फिसाला गेदेरफोर आरो आबौ गिदिर आरोना आंबो अरायबो गोसोआव माने बेखौल' हास्थायो जे निजिनि असे बिब' बायदि आंखौ दाय नुयोबा फोसाबना लागोन गेदेरफोरनि गिफ्ट अमा बिब' खानाय आरो बे जाहैबायना सेकेन्ड आरोना आदा गेजेर बेनो गेदेरफोर गेजेर ओमफ्राय बे आब' उन्दै बे सिस्टारनि थाखाय दख'ना लास्ट गिफ्ट आखाबुरनि मियासुननो लोखाबाय ओमफ्राय बाबुनिखौबो मैयानो होखादो आरो बाजारनिफ्राय फैनानै ओमफ्राय बेयो मायुनि नायल' जाल' बिदारा सासेल' दे द' होदो बिदाया मा होयो हाय नामा आइ नोंनि मबाइलखौ आनबक्सिं खालामनि मा प्लास्टिकनिखौ नायफैनांगौ सेराव थाफैनानै नायफैगासिनो आइफन मबाइल Oh my god itu bohnya rok potong lo yang sulit aja ya lagi jangan tempat itu nang tak ngalah doang oh baba nih ya nih bibar membatane ya bibar membatane baba nih karena harus siang gimana ya iya laki-laki yang pada gol aja ini nampak kan itu आइखौ मबाइल थुनो फोरोंदो माने आगोलनि लेम थियेटारनि इंग्लिसबाबो एसेबां फरायनाय गैयामोन आरोना आगोलनियालाय सोलियो बेनिफ्राय केपेन मबाइल गिफोरनायखौ थुनो फोरोंगासिनो सासेया रोंदोंना राखै oh iya abo गेजेरनि नैबे बर'नि लिट्रिया ओमफ्राय डाबल थ्रि आंनि ओमफ्राय एबार मायन फैगोन फरा मायननि बिमाया दानियाबा फन खालामनो हासिगोन अबाव दङ अबाव गैया जोंफोरखौ नङाबा जोंबो हरनो बिराद खस्थ' जायोमोन न'आव रावबो थायाना फन हरबा आंनाव गैया जायो न'आव रायलायहरनो होनबा मोना फ्रि जासिगोन आरो बेनिफ्राय आया लेन थियेटारनि आगोलनि एक्ट्रिस लोगोफोरजों रायलायनो हासिगोन ना मा बुङो सिस्टार हेलौ लोगो नै दिनैसो मा खबर दिनैसो रायलायनो मोनदों औ नोंनालाय गथ'आ साबेसे नोंनालाय आंना साबा आंना साब्रै बिदि आरोना Nah, nang beli naden ban,
आरो एक्टरफोरखौ मा खबर जोंहा बिबार बारियाव खारथिंनाय मोसालायनाया बावबायमोन नामा इ आइनिया आइखौ फोरोंगासिनो इजि प्रसेस नाम लिरबा प्रब्लेम जायोना ओंखायनो 1 2 1आव माने फिसाला गिदिरनि आरोना ओमफ्राय डाबल 1आ बिहामजो गिदिर जाहैबाय 2आ फिसाला गिदिर फिसाला 2 नाम्बार जाहैबाय नालाय ओमफ्राय इयो बिहामजो गेजेर जाहैबाय डाबल 2आ 3 आरो उन्दैथार आरो ओमफ्राय डाबल 3आ जोंहा जेनेबा जों ओमफ्राय 4आव लास्टाराव मायु दङो बिबनां इनि जाहैबाय नै बिबारा डाबल 4 जानोबा सिस्टारा खारफा लांनांगोन नै बिबारा डाबल 4 जानोबा सिस्टारा खारफा लांनांगोन देनां मायुखौ हरबाथाय डाबल 4 जाहैगोन आरो बिबारा बाबानि आइनि एक्टरनि पिंकनि बिबार होना दोनदो ओमफ्राय नै लाथिख' जाहैनि बियानिनि रिसार्च दंखायो रिसार्च दंखायो फुल रिसार्च मास मोनथाम फ्रि सोर आगोलनि लेम थियेटारनि एक्ट्रिसजों रायलायनो एक्टरजों रायलायनो ना पेन्डेल खोलिग्राजों रायलायनो ना लाइट फिदिंग्राजों रायलायनो हाखासिगोन स्क्रिन थांग्राजों जाबाय दे दाय फिसा मबाइलखौनो होबाय आरो आइनो ओमफ्राय बै बिथांनोबो मबाइलनि इम्पर्टेन्ट जाना दङ बाट इमानखिनि गोहो जाथ'वाखै दा होनो ओमफ्राय फिसायाव बारा टाइम थाङाना ओमफ्राय नोंथांमोननि सापर्टआव जुदि जेब्ला जोङो गोहो जायो अब्ला बै बिथांनो होनो हागोन आरो जोङो मबाइलखौ बै खामानिया निले माबानो हरनो डाबल दा गोहो गैथ'आ माने बे साननैसोआव नाम्बाराव फन हरनाय नायनो हायो ना हाया नागिर आया आं नाम्बाराव फन हरनाय गिदिरलै मास्टारा सानै खोमायावला आयै खोमायावला आइसि मार्डार हेलौ लेम थियेटारनि एक्ट्रिस खबरा मोजां ना जोङो बैयाव थियेटार गाननायखौ मावबाय बे रखम रायनो लोगोफोरा मबाइल मोननायखाय मालाय बियानिखौ फन हरबाय गिदिर बियानिखौ नलबारि बियानि हा दे आइनो फन हरनाय माबायदि रिंगाबो नायनि थाखा थाइथाम मैगं नागिरनो थांनांगौ मायो दिंखिया लास्टनि बैसागो लास्टनि थांसैथ' ओंखाम जानानै नोंनि मा बुंनाय आं एसेबो बुजिले gila ya deh Didi dah ngadi Pulai Des punya alasnya जों try खालामदों बर' गान खननो Karena ini dingknya besok aku dengar. Sang ini dingknya jagan ne? Nih, bebista ya bajunya sekolah dengar. Sekolah dengar mandi. Kayak juga dingknya kalau mengenai kita pilih ne. Nih akhir kita cari. 2 hours later.
गासिबोनो ओंख्रि ओमफ्राय संबाय थाबायमोन आङो ओमफ्राय आब'आबो गैयामोन न' ओमफ्राय दासो फैनानै एसे हेल्प खालामफैबाय दा अनलि दालिल' संनांगौ आरोना ओमफ्राय आब'आ सुगाना होगासिनो ओमफ्राय बेखि दालिजों थाइगिर होगोन आइया लेमगासिनो बे फारसेखि आरो बिनानावमोना एसे मोसागासिनो गोखा अमा दिंखिया भाजा मटरा हाल्ला जाबायलै अमा बिबु सोर मोजां मोनो ओमफ्राय बेहाय बुहुत बुस्थु दङ थाइजौ दङ खान्थाल दङ थालिर फस्ला दङ ओमफ्राय मटर दङ मेसिं बायदिसिना खात्ता गाइस दिनै माखौ जाख'नो नैबेबा मा बे माने बेयो दिंखिया बेयो बिबु भाजा बेयो फुंनि भाजा जानायल' दालि ओंख्रि चाटनि अमा बिबु या जोंना फेमिलिया दा ओमफ्राय थोरै जालाया दिनै जालायनोसै ना जानाय होनबानि वा आखाइ मा जादों खोयें दामना सादों नामा खावन दामना सादों नामा खावन नायनानै थिगुदो माबायदि नोंथां जादोलै गोथाव गाज्रि दामसे गारना जाबाय थर गैयै मोसानानै आखाइजों ओंखाम जानो हायाखै बिसोरा बाबु ओइ गोथाव ना जायाखैनो इयो गोथाव ना दायो गासिबो जमानो जानोसै आरोना अनलि बेयाव बाबाल' गैया बाबाया एसे खामानि दङ बैसागोनि थ' बेहाय थांदों ओमफ्राय जागासिनो लोगोफोर दायो थ' बैसागोनि लास्ट नालाय दिनै सात बिहु बेनि थाखायनो माबा माबि संनानै जाबाय आरोना 7टा मैगं ओइ गायदि हापाखं दु दे हा हापाखं मोदों आगै Sana berkaidi. Apa Harga kaidi. Mana? Deh. Jangan masuk lagi. Apa po? Nam dah. Itu kan lagi. Itu inokan hoy na. Apa? Tidak, iya kuliah. Oh, नाना रोखोमनि ओंख्रि जानानै दिनै बैसागो बिदाय होबाय थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आं लोगोफोर दिनै शेयार खालामबाय नोंथांमोना आंनि फेमिलियाव सोर दङ आसा खालामो नेक्स्ट भिडिअ फैनानै थागोन होननानै थ' बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो आंनि माथो माने एसे बोरैबा जाना दङ माने गगा मोननानै अबस्था गैला आरोना लोगोफोर आं बेखौ भइस टाइमसो होगासिनो